सिम्बोरगाव प्राइमारिनि सिङाव थानाय सिम्बोरगाव प्राइमारि इउपिपिएलनि जानानै थांनाय सिगां समाव जोंनि दिबोरगाव ब्लकनि मानगोनां बिजितगोरा बसुमतारी बिथाङा बिपिएफ दोलोआव हाबफैनानै नानाथा बायदि रोखोमनि जोंनि इउपिपिएल दोलोनि सायाव सिम्बोरगाव जायनारि ओनसोलनि सायाव बिथाङा माने इउपिपिएलनि सापर्टार गैला होननानै नंखाय बाथ्रा बानसावहैनायनि थाखाय बिथांनि सायाव जों गोख्रों माने कन्डेम खालामो। बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा माने दालाल राव। बिथाङा ओरैबायदि दिबोरगाव ब्लकआव जोंनि दिबोरगाव ब्लकआवहाय सिगां समनिफ्रायनो जोङो बिथांखौ पार्टिनि बिथोन बायदियै जों बिथांखौ दिबोरगाव ब्लकनि प्रेसिडेन्ट हिसाबै इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट हिसाबै मानिना लादोंमोन। नाथाय बिथाङा दि सासे दालाल जों माने उनावसो हमनो हादों बिथांखौ। थारमाने बिथाङा दि माने ओरैबायदि जायो, बिथाङा जे माने ओरै जालाय माने मा होनो खि जाग्रा मोसौआ खिखौ जेब्लायबो जायो। बेफोरबायदिनो बिजित बसुमतारियाबो मानसिफोरखौ थगायनानै थाखा जाग्रा सासे दालाल। बिथाङा खुनु जाथिनि इसु साननो रोङा। बिथाङा सासे निहाथ आखुनि आरो सासे बिनि केरेक्टारखौथ' आं बुंनो थाङोबा माने गामि खाथिनि मानसि हिसाबै ओनसोलनि मानसि हिसाबै बुंनांगौबा माने बुंनो बायद' जानांगौबा बुंनो थाखायबो रेडि। ओंखायनो दा आं बेखिनिखौ बुंजोबनो थांला। दा माने बिथाङा जोंनि माबायाव सिम्बोरगावहाय माने इउपिपिएल सापर्टार गैला होननायनि सायाव गोख्रों जोङो बुंथेगोन बिथांखौ। बिथाङा जुदि इउपिपिएल गैला होनोबा नै जोंनिहाय नैबे दा फैनानै जों बाहाय दंना गैया सोंफैदों जोंनाव। ओंखायनो जोङो इउपिपिएल फैबाय थानाय समाव जोङो बिजितनि एगेन्स्टै बिजितनि हेंथायै 9 थारिख खालि जोङो लरेन्स इस्लारि सारनो नांगालनिफ्राय बांसिन ट्रेक्टरनि सावगारियाव बर होनानै जेरैखि जाया जों देरहाहोगोन। बेनिखायनो इउपिपिएलखौ जों देरहानो थाखाय स्ल'गान होनाय जाबाय। जय इउपिपिएलनि, जय इउपिपिएलनि, जय इउपिपिएलनि, जिंदाबाद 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 लरेन्स इस्लारि जिंदाबाद ट्रेक्टरनि सावगारियाव बर हो, जय इउपिपिएलनि आङो सिम्बोरगाव प्राइमारि इउपिपिएलनि अर्गेनाइजेसन सेक्रेटारि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोनाय जाबाय। दा आङो इउपिपिएलनि मावथि हिसाबै जेखिनि दा बिपिएफनिफ्राय जे गामि गामि बा बबावबा मिटिं खालामनायाव जोंहा जोंनि सेतनागुरि गामिनि जोंनि आगुनि ब्लकनि आफादगिरि बिजित गोरा बसुमतारिया जे बाथ्रा फोसावनानै होगासिनो दङ बिथाङा। दा बिथांनिया जि गावनि खर' गैयैफोरबायदि जि भाषण होदों जों बेखौ खोनानो मोनदों। खिन्थु बियो माब्लाबाबो जाथावना नङा। जों दिनै सिं सा हाबनानै जोङो मिथिजोब्बाय जे जोंनि पार्टिया दासिमबो जे दङ जों बिनिफ्राय आरो जोंनि गासिबो सापर्टारफ्रा बेनो बेखा। बिथाङा बाहाय माबा मोनसे साननानै माबा मोनसे बुंब्रदोंब्ला जोंनाव खेमा हाबदि आं बुंब्रदों होननानै। सिम्बोरगाव बायदियाव दिनै इउपिपिएल गैया, माब्लाबाबो बुंनो हाया बे बिथाङा। आरो जों बुंगोन बिथाङा जुदि गमामायैनो सिम्बोरगाव जुदि इउपिपिएल गैयाबा दिनै जोङो मानो केम्पिं जोङो गामि गामि जोङो खालामनो हादों, जोङो पाब्लिकफोरखौ बोरै बुथुमदों। खिन्थु जोङो थाखा फैसा जोंना बुथुमनाय गैया। सोरबा केन्डिडेट थानानै बिथाङा सिपिआव थाखा लादोंबा सिपिनि थाखाखौ जुदि गावनि बिपिएफनि जानानै जे भाषण होनायाव पाब्लिकफोरनो जुदि फैसा होनो हादोंबा बे गावनि खोथा, जोंहा बुंनांगौ गैया। जा सिउलि मेदामनिफ्राय बिथाङा जुदि अरन जुदि सिपि बथिक बेग बथिक जुदि फैसा मोनदोंब्ला बिथाङा गाव रानना होनो हागोन, जाबाय बादा गैया। आरो जाय जोंनि सिम्बोरगाव ओनसोल बा सिम्बोरगाव प्राइमारिनि सिङाव थानाय दरफ्रोमबो गामिनि जोंनि मावथि बिथांमोनखौ आं बुंनो सानो आरो सापर्टार बिथांमोनखौ बुंनो सानो मालाबाबो बिथांनि बुंनायाव गोजावलाबायनानै जुदि थांब्रबायोब्ला
बिपिएफआव जुदि बिथांमोनहा गाव गावखौनो माने गाब्र'ना लानाय जागोन माने आं बुंगासिनो दंखायो दा गामि गामि आङो सासे सेक्रेटारि जानानै आं बुंदों प्राइमारिनि जोङो माने भबिष्यतआव जोंनि मानसिया थांफ्लांदोंब्ला उनाव जुदि फैफिनोब्ला जों बिथांखौ स्कप होनाय नङा आरो जों बिथांमोनहा जे सुबिदा जोंनि माखासे अरुनदय दाननाय सोरखौबा माबा स्किम दाननाय बिथांमोना दा सरकाराव फैनाय लोगो लोगो बेफोरबायदि खामानि मावदों खिन्थु भबिष्यतआव जोंनि सरकारा जोंहा फैखागौ आरो फैयोब्ला जोङो बिथांमोनखौबो जोङो ना गोरान फोराननाय बायदि साननांगौ फोराननाय जागोन बेवहाय खुनु भुल बुजा बुजिनांगौ खोथा गैया जे खामानिखौ मावदों जोंबो मावफिननो टारगेट आरो आं दिनै होनगोन जोंहा आगुनि ब्लकनि प्रेसिडेन्ट जोङो अननानै बिथांखौ जोङो प्रेसिडेन्ट होदोंमोन आरो जोङो फैबाय थानाय 5 बोसोरनि उनाव बिथांखौ जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय सासे लिडार मानिनो होननानै जोङो खामानि मावदोंमोन खिन्थु बिथाङा जोंखौ दिनै गारनानै थगायलांनानै जों प्राइमारिखौ जोंखौ लेथेर फेथेर प्राइमारिनि रिन बिन दाख्लि इलेक्सननि बेफोरखौ गिनानै बिथाङा दा बर्थमान बे सरकार जाय सरकारजों थादों बे सरकार जादों बे सरकाराव बियो बिथाङा गावनि गोसो गोरबोजों माने हास्थायनायजों आरो सोरनोबा होनो हागोन नामा होननानै बिथाङा बे थांदों आं मिथिगौ बबे माने बियो आंनिनो बिगुमै बुंनो थाङोबा आंनि बिगुमै आङो दा बिगुमै हिसाबैबाबो आङो दा गुमै बिजिरखौ आङो रायनाय जाबाय दा भबिष्यतआव जोंनि ओनसोलाव फैनानै जाहाथे सिम्बोरगाव सेतनागुरि जायनारि अबेबा औवाबारि अबेबा रानिघाट बाहाय इउपिपिएल गैला जाहाथे बिदि दाबुं जायखि जेखियानो थाङा मानो जे बहरा बा होयो होआ बेखौल' होन बाहाय नोङो पार्टि सोलायनानै पार्टिनि गोख्रों खामानि मावनो होननानै थांनानै बिदि जानला बुंलाबायोबा गुमैयाबो गोरोन्थि जागोन आं बेखौ सिम्बोरगाव प्राइमारि इउपिपिएलनि जानानै सासे नेहाथारि जानानै आङो गुमैखौ माने खावलायनाय जाबाय बुंब्रबनाय जादोंब्ला नोङो जोंनाव जाहाथे सिम्बोरगाव प्राइमारियाव आङो ओरै बुंफ्लांनानै जोंनाव खेमा बियो आं बेखौ बुंनानै आङो दिनै गुमैनि सायाव बेबायदि जानला बांसावनायनि सायाव आङो फंनैसो माने बुंनायखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।